Good morning लोगोफोर खुलुमबाय आंनि बसुमतारी अनामिका चेनेलाव गिबियावनो बयखौबो बरायलाखोबाय लोगोफोर फैदोलाय आंनि गोदान मोनसे भिडिअ दिनै आंजों लोगोसे आङो भिडिअखौ बेनिफ्रायनो स्टार्ट खालामबाय लोगोफोर फुङावनो आङो दुगैस्रां लोबस्रां दिनै जेवारि सावदों दिनै बोरायाबो थांफिनसिगोन खामानियाव आरो आं ब्रेकफास्टनि थाखायबो रेडि खालामनो नागिरबाय दायो आरो दिनै बिराद हाखु दाखुबो आं लोगोफोर बोरायनि थाखाय संनानै हरनांगौ जायोना जाहोहरनांगौ जायो बिनि थाखाय नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ बिदिबा आंजों लोगोसे मेगि संबाय आं फिसाजोआबो जाबाय दायो साहायाबो नै जाबाय दिनै रावबो जेबो जायानो साहासो लोङो जाहैदों फुंनि ब्रेकफास्टआ बेनो दिनै फुङावहाय ब्रेकफास्टआव साहा लोंबाय आं लोगोफोर साहा आरो फिसाजों मेगि बानायदोंमोन मेगिबो एसे जाफाबाय साहाबो लोंबाय बोरायखौथ' दिनै आङो हरसिगोन न'निफ्राय दोनला थांसिगोन बियो खामानि मावनो थाखा खामायनो थिनहरसै आङो न'आव दोनबाय थाजाया लोगोफोर थाखा गैया फैसा गैया बेहाय बोराय खामानि मावबा माखौ जागोन आरो ओंखायनो दिनै हरसै दिनै थांसिगोन बियो थानो मोनला न'आव दोनला आं बेखौ थांसिगोन दिनै ओंखारलांसिगोन दायो आरो संनाय खावनायावबो नै हाखु दाखु संनांसिगोन संसै लोगोफोर मा लाबोयो गाव बाजारनिफ्राय फैग्रोथोंसै लानानै फिसाजोखौबो दोनहैथोंसै आरो फिसाजोखौ दोनहैखांनानै बाजारनिफ्राय गाव फैग्रोथोंसै बेनिफ्राय मा मोनो आं संनोसै आरो दाहाय फिसाजोखौ स्कुलाव दोनहैनानै नै बोरायाबो अमा बेदर लानानै फैबाय दायो अमा बेदरखौ एसे रुदबबाय आं लोगोफोर एसे रुदबनानै गारनोसै रुदबनानै एवबाबा मोजां मोना बेदरफोरखौ दालिबो जानहरबाय आं लोगोफोर ओरैहाय दालि जहल संनोसै दायो रुगायाबो मोनबाय लोगोफोर दायो खांबाय आं दालिखौबो दायो बेदर एवनोसैलाय ओरै अमा बेदरखौ एवनो रेडि खालामबाय आं खनाफोर पियास होनानै होबाय दायो दालियाथ' मोनखाबाय आरो ओंखामबो जानबाय अमा बेदरखौबो होसनहरबाय आं लोगोफोर हालदै होखाजोब्बाय बेदरावबो दै हरबाय लोगोफोर नै गोदौगासिनो बेबो दिनै हाखु दाखु खाबदाबजोंनो आङो बारा देखायजोबनो हायासै लोगोफोर जिखिनि देखायनो हायैखौ देखायबाय आं बेबो गोदौबायानो नै बेदर एवनाया मोनबाय सनाफोर दायो खांनोसै आङो आरो ओंखामबो जाना लानोसै लोगोफोर बेदरखौबो खांना लाबाय दायो ओंखाम जानोसै लोगोफोर ओंखाम खुरग्रोनोसै आङो जाना लाग्रोनोसै दायो आंबो ओंखामखौ जानो लाबाय नै लोगोफोर हाखु दाखुनो बोरायखौ दोनलांनांगोन ना दालिबो दं बोरायाबो जागासिनो नै एसे देखायजां बारा भिडिअआव फैनो मोजां मोना बियो दायो जाबाय बेबो आंबो जाबाय सनाफोर आंथ' दोनलांनो थाखाय रेडि जाखाबाय बोराया जुदि खामायाबासो खामायनायखौ जागोन आरो बोरायखौ न'आव लाफाबाय थाबा जागोन हुफुर जालायबाय आंजों थांनांसिगोनलाय बेसारा माथो खालामनो संसारानो बेनोखासै लोगोफोर सोरनिबा खाफालाव बोराय बुरै ज' थानाय गैया सोरनावबा ज' थानाय ओरैनोथ' आरो फैबाय थाखायोना न'आवनो आरो फिसानि थाखायथ' थाखा फैसाखौ नांगौ बा आं जाना लाग्रोनोसै सनाफोर दायो जाग्रोनोसै आङो ओंखारबोबाय आं लोगोफोर दायो सालायबाय गाखोबाय दोनना फैग्रोनोसै आरो फिसाजो दंलाय फिसाजोआबो स्कुलाव लायफिननांगौ ना बिराद हाखु दाखु लोगोफोर बोरायखौ बाइकखौनो नुनो मोनासै आङो बोराया थांबाय दायो कामरुपजों थांबाय आं दायो नै साफ्राकाटा अभारब्रिज मोनबाय लोगोफोर बोरायखौ दोननानै फैफिनबाय आं ट्रेना अलरेडि दंखासैमोन स्टेसनाव लोगोफोर आरो खारनो नागिरखाबायमोन जोङो खारनायनि 10 मिनिट आगोलाव सहैदों नालाय लोगोफोर आरो बोराया खारथारलांबायना आं हास्लाबासै आरो बाय होनो दायो आंबो न'आव थांसै सनाफोर बिदिबा आं न'आव सफैबाय सनाफोर दायो आरो नै फिसाजोखौ लायनो ओंखारफिनलायबाय आंनाथ' बिदिनोखासै खामानिया हौवाखौबो दोननानै फैबाय आरो गथ'बो लायनो ओंखारबाय दायो भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांदो सनाफोर आं दिनै भिडिअखौ बेयावनो लाखिथ'नोसै बयनिसिमबो जोबजासिम नायनायनि थाखाय थेंकिउ दे सनाफोर